हेल' गाइस, गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि भिडिअ बरायग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय नै दिनैनि भिडिअ'आना लोगोनि हाबा जानो थाखाय ओंखारदों जोङो। बेनिखायनो आङो नै दहैनो बागमारायाव फैनानै हाबायाव गिफैनो लाबाय आरोना दखानाव हाबनानै। ओमफ्राय बेजों लोगोसे फुङावबो जेबो साहा लोङाखैमोन नालाय, बेनिखायनो आङो चावमिन दखानाव हाबनानै चावमिन जाथिबाय आरोना, मिरामिसखौबाबो ओंखाम उखैनो हालामोन नालाय। ओमफ्राय जों हाबायाव थांनायाबो टाइमा बेलरा जाबाय नालाय, आं न'निफ्राय 11थायाव ओंखारनानै दा 2थासोबासो जों गारि गाखोगोन आरोना, 3था 2:30 बिदियाव मोनहैनायनिसो खालामगोन नालाय। बेनिखायनो फुंनिफ्राय ओंखाम जायैखाय चावमिन जानानै लाबाय आं आरोना। ओमफ्राय नै दा आं जिरायनानै सार लैथोखौ नेगासिनो आरोना, रावबो गैया, गासैबो लोगोफ्रानो आमथिखानि गोजा नालाय। आमथिखायाव माखासे गाखोगोन, माखासे आमगुरियाव लजिं थाग्राफ्रा गाखोबावगोनसो। ओमफ्राय दा नै बरिं जाबाय आरोना, आं 2 घन्टासो सार लैथोखौ नेफैबाय। बागमारायाव बादबलायबायमोन आरोना, मा खालामनानै थागोन मा मागोन। ओमफ्राय नै गारियाव फैबाय आरोना, आं गारियावनो गाखोनानै थानोसै साननानैहाय नेगासिनो आरोना आं सार लैथो। ओमफ्राय नै टाइमा 1था बारगुलायबायना एसेनो, दासो फैनानै दासो बागमारानिफ्राय ओंखारबाय जोङो। ओमफ्राय नै आमथिखायाव फैनानै आमथिखायाव माखासे लोगोफोरखौ लोगो मोनफैबाय आरोना। ओमफ्राय गारि सा भिडिअ लाबाय आङो। ओमफ्राय ओरैबायदि सान्दुंजों जिरायना लाबाय, दा ओरैबायदि खस्थ' मोनबाय। ओमफ्राय लामायाबोथ' मोजां नंखाया नालाय, जोंनि आमथिखा खैला मैला लामा होनबा बयबो मिथिखागौसै माबायदि खस्थ'यै थांनाङो आरोना। ओमफ्राय नै दायो जों हाबाथिलियाव सफैनानैहाय ज' थाबायबाय आरोना। भिडिअखौबो लामायाव बांद्राय लाबोनो हायासै, गारिबो गाखोनो हायासै नालाय आङो मोजां। बेनिखायनो मबाइलखौ थुनानैहाय भिडिअ खालामनो मानो आंहासो सेला जायो आरोना। ओमफ्राय नै हाबायाव सफैनो, हाबा सिङाव फैनानै जिरायथिबाय आरोना जोङो हिन्जाव गोदाननि लोगोफ्रा सारमोनजों। हिन्जाव गोदानखौ नेगासिनो आरोना जिरायनानै। ओमफ्राय नै जों गारि गाखोनानै हालायलामोन आरोना, देहायानो बोरैबा जाजोब्बायमोन। बेनिखायनो लाल साहा होफैनायखाय स्रां मोननायनि बयबो लोंजोबलायथिबाय आरोना। जोङो गासैबो एखेखा नालाय, जोङो गारिफ्राखौनो गाखोनो हाखाया आरोना। दरजा खाथिफ्रावहाय ओरैबायदि गारियाखौ बासिगांनानै लालायखायो आरोना, सेलायलायनानै। ओमफ्राय आंनि लोगोफ्राथ' एफाग्राबनि जायाखै आरोना। ओमफ्राय आं बोरै बिदि जाखो दिनैहाय, ओरैबायदि जाखादों आरोना, गाखोनो हाखायाखै। ओमफ्राय नै हिन्जाव गोदाना जोंजोंहाय नुजानो लुबैनाया हालायखालामोन आरोना लोगोफोरखौ जोंहाय। ओमफ्राय बिनिखाय हारसिंनो हौवा गोदानखौ लाया जोंजों हिनसे लाफैग्रोलाबायबावबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो दसे जंखायनानैबो मिनिबाय जोङो, बोरै हौवा गोदानखौ लाया गावल' फैनानैहाय बिदि हिनसे लाफैग्रोलाबायखो होननानै दसे जंखायलायना मिनिबाय आरोना। बेखौनो हौवा गोदान गैखाया नालाय, हौवा गोदानखौ लाबोफायाखिसै, बेनिखायनो आंजों जिरायहोनानै दसे जंखायबाय आरोना। थाबोनो जिरायबाय था होनलायनानैहाय जंखायबाय दसे। हौवा गोदानखौ लाबोफाया बिदि फैग्रोलाबायोहाय होननानै जंखायलायथिबाय आरोना आङो। ओमफ्राय नै दासो ओंखाम जाखांनानै हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायग्रा खाथियावहाय रेस्ट लाफैबाय आरोना। जों जिरायफैबाय, ओंखाम जानायनि भिडिअखौ लायासै आरोना। आं दिगदार मोनो, बोजों थांबा भिडिअखौथ' लालायथिखायो। ओमफ्राय उसुबिदा मोनो आरोना, बांद्राय मबाइल थुनानैहाय खेबनो, थुनानैहाय भिडिअ खालामबायनो लाजियोबो, एसे उसुबिदाबो मोनो आरोना। दा नै बिदिनो दसे लोगोफोर गोजा जिरायनायाव मानसिफ्राबो गैखालामोन नालाय, हाबायाबो बांद्राय गैखालामोन, जों बेलासिनासो थांनायनि। ओमफ्राय बिदिनो नै दसे जिरायनानैहाय जोंनि ग्रुपआव कयार टिमाव थायोमोन नालाय,
हिन्जाव गोदाना, बिनिखायनो सारमोना फंनै फंथामसो बोसोन होबोबाय आरोना बिसिनि लाइफनि थाखाय। गोदान लाइफ दाबाय नालाय बिसोरो दिनैनिफ्राय, बिनिखायनो सारमोना फंनैसो फंथामसो बोसोन होनानै बुजायनानै गारबोबाय। बेनो बिसिनि खामानि नालाय। बिदिनो दसे जिरायनानै दसे रायलायनानै फट' बायदिसिना लालायनानैहाय ओंखारबोबाय आरोना जोङो। फट' लानायफ्रा नै सिख्लाफ्रा लासिथारदों हिन्जाव गोदानजों। दायो नै जों ओंखारबाय हाबाथिलिनिफ्राय। ओमफ्राय बेयावनो आरोना सासे बिनानाव लोगो मोननानैहाय आंखौ भिडिअ' खालामनाय नुनायखाय इउटुब चेनेल दङ नामा आब' होननानै बुंबाय आरोना। ओमफ्राय औ होननायखाय दे जोंखौबो दसे लादो बिदिबालाय भिडिअ'आव होनलायनानैहाय लाजाबाय आरोना। ओमफ्राय जोंहा मोनानैसो नालाय हाखु दाखु, बेनिखायनो ओंखारबोबाय आरोना नै जोङो। दा एसेनोसै गाइस आंनि भिडिअ'आ। उननि भिडिअ'फ्राव लोगो मोनसिगोनलाय आरोना। दा जों न'आव फैबाय। ओमफ्राय दाथ' हाखाला नालाय आङो भिडिअ'खौ लानो गारि गाखोनायाव।